नै नों खुसेंग्राखौ जागोन ना जाया बुंदो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेल्ला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंख्रि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय दङ जोंनिथिं मेल्ला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा है फाग्ला हगारलै हगार आं ओरैसो होनदोंलै हगार नङालै गिनो नाङा दा गिलै आं ओरैसो होनदों हगारलै